इउपिपिएल हारसिंनो एबसुलेट मेजरिटी लानानै सरकार दागोन बे एखेबारे 100% बे गेरेन्टि आरो बेखौ कोनो बिश्वास खालामा दिनैनि दिनाव खुब बिथांखौ जे रायजोआ आशीर्बाद होदों आं सानाखै कारण बिथांमोननि प्रग्रामाव खुब 6000 7000 करै जिल्ला लेभेलाव मोनब्रै मोनबा ब्लकखौ लानानै बिथांमोना प्रग्राम खालामगासिनो दा जोङो जिखिनि रायजोनि मदद आरो हेफाजाब सानफ्रामबो जिहेतु जों फिल्डआवनो दंगासिनो दङ सानफ्रामबो जों जयनिं जानाय बे हाबाफारिफ्रा जागासिनो दङ जों बुंनो हागौ एबार हारसिङैनो इउपिपिएलआ सरकार दागोन बेयो एखेबारे खाथाम हाग्रामाजोंथ' दिनै हाग्रामाखौ गारनानै दा 9 जन नामाल'सै एमसिएलएफ्रा दायो इउपिपिएलनि सक्तिया बेसे 16 जन ना मा जाबाय 16 जन दंसै दिनै नोंसोर थांनाय बाराव बिसायख'थिफ्राव नुदों बाय इलेक्सनाव एमपिआव जेनबाय आरो आगोलो बाय इलेक्शनाव गसाइगाव जेनबाय दाख्लैबावै आरो चिराङाव बाय इलेक्शनाव जेनबाय कख्लाबारि बिटिसिनि बाय इलेक्शनाव जेनबाय हाग्रामाया जोबोद जुदि सक्तिशालीमोन बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ जे रायजोफ्रा नुगासिनो दङ जे इउपिपिएलनि सक्तिया बेसे बृद्धि जादों बेखौनो दिनै एमपि दङ सानै आसामाव गोबां क'लिशन गभर्नमेन्ट दङ दायो दिल्लीयाव दङ बेखौ हाग्रामाया जेसेखि दामा माने बे हाग्रामानि खोथाया जेबो रज'आ बियो ओरैनो मिडियायाव नंबा दा नं मा होनो आदाना आरो बेखौ कोनो बिश्वास खालामा दिनैनि दिनाव खुब बिथांखौ जे रायजोआ आशीर्बाद होदों आं सानाखै कारण बिथांमोननि प्रग्रामाव खुब 6000 7000 करै जिल्ला लेभेलाव मोनब्रै मोनबा ब्लकखौ लानानै बिथांमोना प्रग्राम खालामगासिनो नोंथांमोना नुदों मिडियाया नुगासिनो दङ जोङो बेवहाय बुथनि मिटिं खालामबाय प्राइमारिनि मिटिं खालामबाय मोनसे मिटिङाव 13,000 14,000 करै जोंनाव जनसाधारना ओंखारबोयो जोंनि कर्मिफ्रानो बेसे दङ दिनैहाय ब्लक लेभेलावनो मोनफा मोनफा ब्लकआवनो बेखौ नायोब्ला हाग्रामानि मोनब्रै मोनबा ब्लकजों जानाय 6000 बेजों बोरै तुलना खालामजायो बेजों खुनु कम्पेयार खालामजाया बे गतिके जों बेवहाय जेबो गिनायनि बा बेखौ साननायनि खुनु जुक्ति गैया इउपिपिएलआ हारसिंनो एबसुलेट मेजरिटी लानानै सरकार दागोन बेयो एखेबारे 100% बे गेरेन्टि